Hello, लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आरोना गिबियावनो बरायहरग्रोनानै लाबाय। इनिफ्राय दायो आङो गामियाव दंफैयो लोगोफोर रायजोफ्रा ना सारदों आरो बेखौनो नायनो फैदों बेसे बुरजा मोनखो आरो बेसे माबा हमगासिनो दं ना मा सारखांगोन ना सारखाङाखै नायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो आं एसे भिडिअ बानायनोसै मोनफैबायानो नैयाव ना सारग्राफ्रा बेसे बुरजा मोनखो नायनि र' ना हमग्राफ्रा नै जिरायनानैसो दंजोबो गासिबो लारि लारि हेलमेट हमबाय होनो हाबैया बेसे बुरजा मोनखो नायनि अबेयाव नायालाय मोनाखै नामा बारा जोंहानिखौ सारनांगोन बेखिनियानो सिंगि ना गोरि गोजा बाल्थिंनिया नै माथो मोनदोंआनोलाय ना सला गिदिर गिदिरथार नै इयाव बे गिदिर गिदिर नै नुगोना नुवाखैथाय मबाइलाव सिनायनाय बायदि नुवाखै माथो नै सान्दुंजों गिदिर गिदिर ना नुवाखै आङो मटर साइकेलाव गाखोबोनानै सिटारखोआखै नै बियो ना खावै गोजा नै खुसियाबो मासे दंलायो माथो मानै माथामसो दं खोमा ना मागुरबो दङ इयाव खुसिया हमग्राफ्रा हमखांजोब्बाय माने बेखौहाय ना बे खरसेखौ ओमफ्राय बेखौ सारबावनो नागिरदों जोंहा बांसिन मोनदों माथो बेखौनो दैलाव सारबा मोनगौमोन आरो इयावबो जोंसोर थानाय समाव सारबा मोनगौमोन ना ओंखारलांफिनो दैबाना खनसेयाव लासनि दैबाना ओंखारलांदों इयाव सारनायाव दखन इजों समान मोनदों ना दैलाङाव इयाव बांसिनसो मोनदो ओइ दारि गोनां सेरसे सेरसे जाखागोन सेरसेनि बारगोनसो नामा सिङाव बारलि मासे दङ इखौला दखन एवना जाजोबबानो साबसिन बारलिया मासेल' नङा मानै दङ माइ हानानै खाना जानो हागोन थ' माबा जानुवारि एसे खम जागोन 1 केजिनि मानै बारलिया ना हमदो दांग्रोमदो मागुर नांदो खर'सो दांग्रोमदो दल' थाबाय इयो खुसिया दांग्रोमदों नै खुसिया दांग्रोमग्राफ्रा मोनगोन ना मोनाखै खुसियाया ओइ बाल्थिङाव बेसे बुरजा देलाय देखायहरलाय बारा गैया
अ आइया माने इनि मालाय माबायाव लागासिनो माबैसे मोनखो आयै माबैसे मोनखो ओंखायनोथ' मासे ओं खांख्राइ दे दबायाव लालायलायबाय नामा खबाइ गैयिनि दबायाव लाबाय ओं दैया लाव लाव जाबायहाय दैया दसेनो निजिरा ओंखारफिनजोब्बाय आख' नै ना हमग्राफ्रा बिसिना नायलाय माबायदि नायग्रा गोजा जाजोब्बाय सिख्ला साथामा ओरै देखायना हां इसोरखो ना हमगोन बायदि एकदम खर' खाथुबलायना फैदों आरो हमा गारा गोरान रानथार मानसिफ्रा नै नङाबा भिडिअसो बानायसो ना हमनो फैनाया नै दसे एकदम जिरायनानै दं आरो जोङो नै सरगाव आलियाव सारखाङाखै खरसेखौ ना लाइन गैया नालाय इनिखायनो नेना दंगासिनो दङ जों कारेन्ट गैया नेना दंगासिनो जमानो सोरबा सोरबा थांलायबावबाय न'आव ओमफ्राय जों माखासे जिरायना दं आरो नै ओरैजायबो दङ नै नै ओरैजायबो माखासे नै नाया सारबावगासिनो नै ओरैजायनि नाखौ हाखरखौ होननाया नाखौ सोमलोंदों नै नि थाबो जालायलांबाय होनलाय माबानि जोंहानि गोथाव मार गोनांथार ना ओइ बिगुरै जाबाय दाहाय सिखा ओइ नै सिखा लाहैदो नै लोगोफोर ना सारनाया बिसिबां मोनबाय आरो ना रायजोनि ना सारनाया नै राननानै इसिबां गोलैदों नै मोनाबायबो आरो दाना बेखौहाय आङो बासिनोसै सायखानायबो माखासे नै ना सला नै ना खावै मानै गोलैदों इनिफ्राय नै ना सल इनिफ्राय नै ना फिथिख्रि मासे मानैखौ बासिनोसै आङो लोगोफोर नै खुसियाखौ एवना जादों दहाय माखासे एवनानैबो जाबाय रायजोयैनो ज'नो इनिफ्राय माखासे रानबाय देग्लाय नाखौनो खम नालाय देग्लाय बारा ना गैया जोंथिंजाय ओंखायनो माने बारा ना मोनासै नङाबा सेमोनो बिराद ना मोन्दोंमोन आरो ना लोगोफोर सबाइ गोरलैजों गोथाव संना जानोसै लोगोफोर नै सबाइखौहाय एवखांनानै हुख्रेमनानै लाबाय आरोना मिक्सारावहाय नै दाना आङो बेखौहाय एसे देहरनोसै नै सबाइ गोरलैमोन जोंहानि न'निनो एसे एवस्रेमद्रायनाय बायदि जाबाय नामाथाय नै जारेद जाहांदों एसे सबाइ देबाय नै सबाइखौहाय रुहरबाय आङो सारायाव इनिफ्राय नै बिथिंजायहाय नाखौ एवहरनोसै नै नाया सुखाबाय आङो इनिफ्राय नै बिथिंजायबो नै ना फिथिख्रिखौ बासिनानै बेलेग दोनबाय आङो बेखौहाय गाबोन जानोसै आङो संला बेखौहाय गाबोन जानो दोनसै ना फिथिख्रिखौ इनिफ्राय नैबे नाखौहाय आङो एवफ्रामहरनोसै आरो सबायाव होगोन बेखौहाय सबाइ ओंख्रिया जा गोथावनो
एकदम सबाइ गोरलैजों मेनदे मेनदेनो नै जि मोजां जाखाबाय जानोसै नै लोगोफोर दानिया आङो सबाइ ओंख्रिजों गोथावनो इनिफ्राय गथ'फ्रा जाखांबाय आरो इनिफ्राय दाना आंहा जानोसै गथ'फोरखौ भिडिअ लाबाय थालाय लायदिया आङो मोनाबो जाबाय नालाय रानिजों बाबुजों बिसिनायाव गाखोहैबायानो लेखा फरायगासिनो दङ ओरैनो रानिखौ फोरोंगासिनो दङ बाबुआ जानोसै दाना गोथावनो सबाइजों नाजों सबाइ गोरलैजों नाजों बरिया गोथाव जाथारसै लोगोफोर बिराद गोथाव जादों गोथावथार जादों मिलौलायदों सबाइया ना सल बिराद बरिया गोथाव जाथारदों थाइबें हरावसो लानाय जाबायना जानाय भिडिअआ बारा स्रां स्रां जायासै जोंहाना लाइटआ बारा स्रां स्रां जाया जि गोथाव मोनथारदां ना सिंगि नाया गोथाव जादों रानिया सबाइ ओंख्रिजों थेब्रे जाखादो जाना फेसबुकआव थें थें होफैगासिनो आंना थाइबेंआ गलायलायदों नैयाव लाबावदां ओंख्रिखौ ओंख्रि बिदैखौ एसे लाबावनि बिराद गोथावहाय सबाइ गोरलैया मा जाखो ना खावा मानैल'मोन नालाय बाबानो मासे होबाय आं मासे जाबाय मासे जाबाय जोङो सुब्रे ब्रेखाय रानिनो होदिया आङो जों साथामल'सो नालाय ना जानाया दिनैहाय रानिनो मागुरखौ होबाय बासिनानो ना सलखौ बिराद गोथाव ना खावैया Aku kenalan sih. Hah, bahannya keseran. Sobai aja, biar aku bosan banget.
दिनै गोथाव मोनलायलायबाय जानानै टेस्टि जाथारदों एकदमबारे थान्दायाव थान्दा जादों दिनै थाइबें बरिया मासे गोथाव बिराद गोथाव जाखांबाय जाखांबाय लोगोफोर दानिया इनिफ्राय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदों थेंक इउ सो माच बाय बाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन